Hello guys, नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि बे जितेन नार्जारि YouTube चेनेलाव बरायफिनबाय। दिनै नै जों दायो प्रग्रामाव दंफैयो चार्चआव जितु जोंहा सिस्टार गोदान जादों बेनि अर्डिनेशन धलाइबिल पारिशनि सिङाव थानाय। याव जों दिनै दामनाय देनायाव जों बाहागो मोनदों। बेवहाय जों गासैबो दंफैयो आरो बेवहायनो दिनैनि प्रग्रामखौ जों आखायाव लादों। नैबे गिर्जायानो जाबाय दलाइबिल पारिशनि सिङाव थानाय जेरुसालेम गामिनि गिर्जा न'खौ नाय दिनै जोबोद समायना टाइल्स होजोबनाय सिङावहाय। दायो जोङो सिस्टार गोदानखौ बरायबाय। सिस्टार गोदाना नै गेटसिम गिर्जा न'आव आवगायबोगासिनो मोसानायजों सिस्टारखौहाय जों बरायदों। उन्दै उन्दै नानि मोना सिस्टारखौ बागुरुम्बा मोसानायजों बरायनानै गिर्जा न'सिम लाबोदों। नायलांबाय थादो नोंथांमोना। दायो बेवहाय सिस्टारा फैयै फैयै लांगोनानिफ्राय फैयै गिर्जा न'सिम सफैबाय। गिर्जा न'आव हाबनाय लोगो लोगोनो जों दोंसे मेथाइ खननायजोंहाय सिस्टारखौ आरो बिनि दौरिफोरखौ फादारफोरखौ जों दोंसे मेथाइजों खननानै बरायगोन। बेयाव गिटारखौ आं दामदों आरो बेस गिटारखौ इजिकिया दामदों, इजिकिया बसुमतारी, आरो पेडखौ दामदों इब्राहिम नार्जारि, आरो किबर्डखौ दामदों पिटर गयारि। गासै गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय रायजो राजाफोर, आंनि गासैनो सोमोन्दो गोनां आइ आफा, बिदा फंबाय आरो बिब' बिनानावफोर, दिनै आं इसोरखौ हामबाय होनायजों लोगोसे नोंसोर गासैखौबो आंनि गोसो गोरबो जिउनिफ्राय हाजासे हामबाय होयो। मानोना दिनै बे समाव नोंसोरो नुजाफैनानै दिनैनि बे समाव इसोरखौ हामबाय होनायाव बांसिनै समायनासिन आरो गोजोनसिन खालामफैबाय। बिनि थाखाय आं गासैखौबो हाजासे हामबाय होयो आरो बाख्नायो।